Giddak hari ini. Jengkai. Oh, muy bien. थारगुंलांनांगौमोन ना लोगोफोर गोसो गोथारै आङो माने मा होनो आंनि भिडिअआवहाय फिन खेबसेबाव बरायहरफिननाय जालायबाय आरोना सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय जाबाय आंनि दिनैनि फिसा क्लिप फैनायनि जाहोना जाहैबाय मा होनो आंनि चेनेलखौहाय अननानै बयबो सापर्ट खालामदो अननानै बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होयो आं बेखौनो गोसो गोरबो होनानै बेखौबो खालामनानै होथों होननानै आङो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बुंफिनलायबाय आरोना जाहाथे आंबो बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो बिनि थाखाय आङो माने नाजागासिनो दङ आरोना लोगोफोर ओंखायनो लोगोफ्रा अननानै आंखौ सापर्ट खालामलाङो बयखौबो आं बेखौनो खावलायबाय आरोना अननानै बयबो खालामना होदो बिदिबा होमबा भिडिअखौ नायलांफिनदो जोंना मा होनो खोथिया फोगोन जायगाया गोरान रानसो जाजोब्बाय नै गोरान राननो नै न'आव दै गैया नालाय मालायनावसो माबा थिंब्रै फोहैनाय जाबाय आरोना न'नि हाया नै दैया गैया मटरसो लगायदों नै खोथिया दिनै फोनांगौमोन आरोना ओमफ्राय दैयानो गैया हनै बिदिसो लगायगासिनो दं नै गगासिनो दिनै फोनो गोनांमोन ओमफ्राय दैयानो नै हागोन ना हायाथाय जागोन ना जाया गोरान रानखा अ नांथागुलायथारो बोलोगोरा नै जोंना मा होनो मोसौ गैया नालाय मानसियासो बोनांगौ आरोना मानसियासो बोगासिनो ओमफ्राय हालेवखांबाय मै बोदों आरोना नै दाना आं बोनस्लाय लोगोफोर नायदो आंखौ बेसेबां बोलो दं आंनाव आं माबायदि बोनो हायो ना लोगोफोर नै होगासिनो आङो
नै जोंना खोथिया फोनायजों देरनायजों गासिबो जमा जमि लालाजोब्बायहां नोंसोरनो देखायनो नै बेसेबां देरबाय आरोना फुजासिगोन माबाबाथाय आमथिसुवा बायबाथाय फुजासिगोन लोगोफोर जोंना खोथिया नै बोरैजा नै बेलेगावबो खावसे फोयो नालाय ओमफ्राय न'आवहाय दब्लायथामल' फोनाय जादों आरोना दैनि थाखायनो दैयानो नुवाखै जोंना नै नुवाखै दुब्लिया माबायदि रानखावजोबनानै दंखायो नै रानलाजोबनानै दंखायो बिदियावखि माइ गायजायो अखा जुब जुब हायागौमानि जाखाया सेस रानखाव जाजोबनानै दं आरो नै जोंहा मा होनो खोथियाव मुस्रि खोनसै आरोना जि मोसौ फिसाफ्रा डिस्टार्ब जायो नालाय दाख्लि नै रज'हांलायलायबाय दाख्लि बे खोथिया फोनायखौहाय जोङो भिडिअ लानो आरोना लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसा ओरैबायदि खस्थ'यैसो फोदों बे खोथियाखौ माबा मा होनो दै सारै सारैसो फोनांदों आरोना मटरजों माबानानै बोखोलायनानैहाय मोनसे जायगायाव दलद ज' दोनबाय ओमफ्राय सारबाय ओरैबायदि खस्थ' जाखादों बे खोथिया फोनाया ओमफ्राय दा रज'बायबो ओमफ्राय दा मोसौ फिसा दंसोगारो नालाय गोरलै गोरलै बिराद डिस्टार्ब ओंखायनो नै जोंना बोलोगोरा बिथाङा बन होगासिनो दं आरो बन थुगासिनो दङ मुस्रि सोंनोसै लाबोबाय मुस्रिया नै बेयाव दं आरोना मोनसे दिरुंबो लाबोखाबाय मुस्रिबो ओमफ्राय नै दुब्लि बारियाव दंफैयो लोगोफोर बिराद मोजां बार बारदों हा बोरो थांगोनालाय फंबाया आं लाबोदोंमोनथ' दोग्राया ए हाथुराजों थे देनोसै हाथुराजों नै लोगोफोर हाबा जाबा माबायदि खस्थ' खामानि मावनांगौ नोंसोर मिथिदों ओंखायनो हाबाखौ दाजा सिख्लाफोर होद बे गिदिरथारलै बेखौ दोआ नै इउटुबारनि खामानि मावनाया मोनजाखाया आङो दा दोलांसै आरोना मानो होनबा मबाइल फारसे हमबा ओमफ्राय बेफोरबायदि खामानि माबाबा जाया नालाय बोलोगोरा बिथाङाबो रागा जोंगासिनो आंखौ ओंखायनो आङो मबाइलखौ दोननानै दोग्रोनोसै लोगोफोर मा होनो मालायनि हायावसो फोनाय जाफैदों आरोना जोंना दै गैया नालाय रानखाव रानसि नालाय ओंखायनो मालायनि हायावसो फोफैनाय जाबाय मालायनावसो फोफैदों दैया एसे दंमोन नालाय बिसिनाव जोंनाथ' गोरान बाला गोरानसो जानानै दं नालाय जोंना मालायनि हायाव फोफैनाय जाबाय आरो